नायदो लोगोफोर इटाखौ ओरैबायदि गोलैसोनानै दङ भेटायावना। मोनसे समाव माने इटानि बिराद आंखालमोन, माने इटा नागिरबाबो मोनामोन। 2 नाम्बार 3 नाम्बार इटानि महर जाबानो जायोमोन, बेखौनो लानानै थांना न' लुयोमोन। नाथाय देग्लाय ओरैबायदि इटानि अभाब गैयि जाबाय, माने जाय जेखौ नांगौ गोसो बायदि बासिनानै लांनो हागोन। प्लेन पेकेट नांगौना पेकेट नांगौना 1 नाम्बार नांगौना 2 नाम्बार नांगौ, मा नांगौ बेखौनो लांनो हागोन। माने बे भिडिअ गंसेल' गारि लदखांबाय दङ। बेखिनिया माने सोरगिदिं जिखिनि गोमो गोजा कालारनि नुदों बेफोर सब इटा गोजा आरो गोलैसोनानै दं। इटाया ओरैबायदि इटा गोलैसोनानै दङ, माने मा होनना बुङो बेखौ। मोनसे समावथ' बिराद आंखालमोन नालाय, दा आरो अभाब गैयि जालायबाय। ओंखायनो भगबाना जायनो होयो माने बिराद बुरजा होयो, लाख'हायै होयो। गद्रेजाव मनायाव सुरकेसाव दोनख'हायै होयो, न' उनथिं माने बाहेराव माने दोनलायनांनाय होयो। थिग बेबायदिनो देग्लायबो इटानि महरा बिदि जाबाय, जेरै मेरैनो आंखाल गैयि जाबाय, जेराव मेराव